हेलौ लोगोफोर, बेलासिनि गोजोन हामलायनायखौ नोंथांमोननि सिगाङाव जासिहरग्रोनाय थाबाय। लोगोसे दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव गिबि खेब दिनै दोंसे खन्थाइ नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो सानदों। जाय खन्थाइया जोंनि हौवा माहारिफोरनि, जायखौ लानानै जोङो संसाराव थांनानै थानो थाखाय बा न'खर संसारखौ नायलांनो थाखाय जोङो बिदेश फारसे जोङो थांनांगौ जायो। बेनि बागै नोंथांमोननि सिगाङाव आङो भिडिअखौ गोबाव खालामनो सानला, नोंथांमोननि सिगाङाव आङो फोरमायथिलांनो आखायाव लाबाय। जाहैबाय बिदाय। सोर बुंदों जे हौवा माहारिया बिदाय जाया? जानायाथ' हौवाफोरानो बिदायनि गुदि। नाथाय संसारनि सुबुंफोरा नुनो मोना। जेबोला सासे सिख्लाया गावनि न'खरखौ नागारलाङो, अबोला गोदानै न'खर मोनगोन। जेबोला सासे सिख्लाया गावनि न'खरखौ नागारलाङो, अबोला गोदानै न'खर मोनगोन। बिफानि अनगा बिहाव मोनगोन, बिमानि अनगा बिखुनजो मोनगोन, फंबायनि अनगा फिसाय मोनगोन। नाथाय हौवाफोरा मा? हौवाफोराथ' गावनि न'खर सालायनो थाखाय गावनि बिसि फिसा, बिमा बिफा नागारना बोथिसे ओंखामनि थाखाय बिदेशआव थांनो गोनां जायो। न'खर संसार सालायनो थाखाय न'खर नागारनांगौ जायो। आरो मिथिबायना मैयानि समाव जाय संनो खावनो रोङामोन, बे मानसिया दिनै गोबां सोलायबाय, संनो खावनोबो रोंबाय। समाव बियो जायाजासे उन्दुनोबो सोलोंबाय। आरो जेबोला न'खरनिफ्राय फन हरना सोंहरो ओंखाम जाखांबायना, अबोला मिनिस्लु जाना गावनि न'खरखौ खुसियाव लाखिनो थाखाय नंखाय रावजों बुंहरो जाखांबाय होनना। बिदिनो हिनजावफोरनि जिउआबो मुस्किल जायोब्ला हौवाफोरनि जिउआबो गोरलै नङा। मुस्किलाथ' मोननैयाबो, हौवा आरो हिनजाव। गोजोननाय थाबाय लोगोफोर। आंनि खन्थाइखौ नोंथांमोना मोजां मोनोब्ला शेयार खालामदो, लाइक खालामदो आरो फल' खालामनो दाबाव। बाय बाय।